नै माथो दाबो हांखाङाखैनोलाय बोरैसा आयु बोरै जाखो अमा बेदर सावनायालाय दाबो मोनाखै रब्रा गोथाव बानायखागोन ना आङो माखौबा ओमफ्राय नै मामि लेखासो दाबो फैयासै फुजा नायनो थांनायानो मोनालायबाय माथो जाखो ओमफ्रायलाय हाबाब माथो जाखोनो फिसाजोआ माबा बाहेरायाव दंहैयो फुजा मेलायाव आंहा गिनाय मोनलायलाङो मालाय गावनि लोगोफोरजोंसो थांदों दा बेखौनोथ' बांसिन गिबावो आङो दे जेबो नङा दे बांद्राय सानाङा आं बुंखादोंमोन माबा आं दोनलांगोन नांगौबा नङानो मालाय लोगोफोरजोंसो थाङो लोगोफोरजों माने इन्ट्रेस्टआनो आलदा जायोना औ नंनायालाय नंगौ मानो होनबा गोदोहाय ना बर'सा आयु जोंबो जुरि जाजों खम बेरायखायोमोन दा लोगो मोनबानो ना बुंलांलायखायामोन दा बिदि मेलाफोराव थांबोला होमबालाय माथो आरो फिसाजोखौलाय माथो बुंखो दानो बेबायदि रंजानाय समावनो रंजाखायाबालाय आरो माथो देनां नंनायालाय नंगौ उनावहायथ' आरो बेबायदि समा फैबाय थायानो आरो दे जेबो टेनसन लानाङा नों दे होमबालाय नै बिहामजो औ आयै हा माथो दाबो अमा बेदर सावनायानो जायाखै नामा नै भालाय लासै लासैसो माबादों जागोन रायै जागोन रना दा जाबानो जाबाय आरो दे ओंखाम उखैलाय लांबाय हा हनै माबा आबौ मेहेराबो ओंखाम उखैबायनो मालाय बिब' मोना थांदों फुजायाव मेलायाव बेहालाय मानोथो फैफिननांगौ जाखो गथ'आलाय जमा थांखानानैनो जमा फैफिनबानो जायोमोन सेंग्रा गथ' नालाय बिहामजो हा बेफोरबायदिनोसै दानि गथ'फोरालाय सोरखौ सोर माथो बुंनो गावबागाव गोसो आरो जोंहा नानिमोननोबो संखाजोब्बायमोन आङो दालाय अबाव जाफैबावनो बिसोरलाय फुजायावनो मेथाइफोर जाना फैसिगोन बिसोरो जेबो नङा दे हा सिख्ला गथ'फोर बेरायथोंसै दसे हा मालाय उनाव ज' फैगोन आरो लोगोफोरजों ज'नो जोंनावनो थाफैदो होन्दोंमोन आङो औ हा बिदिबाबो जायो आरो थाब थाब खालामदो आबा नोंबो थाथ' हाबाब दसे टिभिसो नायनोसै आं बिदिबा नुद' दे थाब थाब खालामदो र' माथो लाबावसैलै ओमफ्राय नायनोसै सान मा मोनो आरो दे होमबालाय जोंथ' हजों थांखासिगोन ना बेरायखादो दे आरो बेनोथ' मेलाखौ नायलांखानोसै बेखायनो आरो जोंबा न'आव माला फैफिननाय जायो दे सम फैगोन ना जेबो नङा दे ओमफ्राय बाबा सानालाय बहा थांखो जानो माथो बैथिंजाय माबा नायनो होनना बुंदोंमोनलाय गथ'आथ' बियो जेबो गाखोआबो माथो लायखो बेलाय दे दा फैगोन बे मालाय थ' जोंहा बैथिं एसे नायग्रोनोसै दे होमबालाय आरो माबाफोर फसायनाय नुदोंबा लाबानो जाबाय औ दे जागोन बांद्रायबो लालाबायनो बायोहाय आङो आइनोसो माबा खानाय खाग्रा क्लिप नांगौ होनबाय थादोंमोनहाय दे नायदो होमबालाय बै गिदिर थांनाय नायनोसै दे होमबालाय थ' गोदो आबोजों फैबोला नायसान बिराद इन्ट्रेस्ट नांखायोमोन दे आरो ओमफ्राय आंजों नोंजोंबो आरो दे आरो होमबालाय आंनोथ' जेबो नाङा र' आइयाबोथ' ओमफ्राय फैनाय जायासैना फुजायाव बेखायनो आइनोबो माबा मोनसे आबैमोननोबो लाबाय दे आरो आङो मादैमोनाबा बबेथिं थांखोलै ओमफ्राय मा लाखोथाय बिसोरबो नै माथो सानबाबा बेहायसो दङ नोङो मादै बबेथिं थाङामोन नोंसोरो बेखौनो फनसो हरनो नागिरदोंमोन आं दासो नै ओमफ्राय जोंहाबो बेखौनो आंनि ओंख्रिखौ बुंदोंमोन जोंहा सानाजायाव बिथिं थांखोथाय होननानै बा मा माथो लाखो ओमफ्राय सानबेथा जेबो नङालै दादि ओरैनो आइमोननो एसे ओमफ्राय आबैमोननो लाबाय आरो ना बेना फुजा मेलाफ्राव फैबाबो गावनोबाथाय जेबोखौनो लाखिया बिदियावलाय माथो लानो देनाय मादै जायखिया लाबाय आरो ना आबैमोननो ओमफ्राय जाबायना ना बेरायबावगोन नोंसोरो जाबाय ओमफ्राय मेथाइ जानानै सानदोंमोन ना जा थुदो जाहैनोसै दे मा जायो जादो बैथिं थांनोसै आरो आइयाबो हारसिं जायोना थाब थांदिनि आबैया फन हरदोंमोनानो आरोथ' जुलाफि लांफानांगौनोलै आबैनो दे जागोन दे बिनालाय बिदिनोसै आइनाबा आयु बेरायनो जों उनालायबायानो ना नंगौथ' आरो ओमफ्राय थेवबो थांनो बाबावसो ने आइयाथ' ओमफ्राय बेसेबां खोनाबाय थाबाय नों बाहेरायाव फैबोलानोसै टेनसन जायो खोनादां आइया आदा सानमोनसो माथो सान आदा नै माथो नानि मोनाबो फैनानै दंफैयोलाय आरे इलिसा मोनसे फैनानै दंफैयो माथो थोला बेयाव रायलायग्रोनि दे अब्लालाय नै खोनाबायना सोरां मालाय दुर्गा फुजाबो थांबाय लक्षि फुजाबो थांगासिनानो नै गैला ओमफ्राय जोंहा मालाबाव सोरां गावहा दाबो मोजांखौनो जानो रोंला माथो बायो दे आं सोरां बिदिबा मिन्थिबायना बायो आङो देना जोंहा सानैजों लक्षि फुजा जानांगौमोन ना हामदो ना दा नोंनो गैयाबोला आंखौ सोर मेला नायहोनो लांगोन दिनै आयौ हांमासो थालायलांसिगोन सोरां नों मानो बिदि जानांगौ जाखो हनै नोंखौ मोजां मोनग्राफोराबो नोंखौ बेसेबां मोजाङाव फैजानो लुगैबाय मानो हामा नोङो दाबो बे गगो नायबाय थायो रायलायाबो मुवाबो ना नोंखौ एबार डक्टराव लांबोला डक्टरा मोजां नायखासिगोन
आरोथ' नों सिगांनिफ्राय बांसिन मोजां जाखादों दाना मायबाफोर बुङोबा नोंथ' रिएक्सनबो होयोना दे आरो बेबायदिनो मोजां जालांथोंसै नोङो ओमफ्रायथ' मायाया जुदि मायाबाना सोरां गखाया बियो माया औ माया माया गोसोआव दंखाना सोरां नोंनि हिन्जाव गोदाय मायाया बेनोथ' ना गाज्रिया बेनो खालामखादों दाना नोंखौ बिदि दे सोरां नों बांद्राय जर दाहो दे खर'आवबो मानो होनबा डक्टरा बादा होदों नङाब्ला नोंनि खर'आव इफेक्ट जागोन ना दे लासै लासैब्लाबो नों खिन्थाखागोन दा सानसे ना दे जेबो नङा दे नोंल' मोजाङै हामद्रायबानो जाबाय ओमफ्रायथ' ना सोरां नोंखौ दिनै मार हिट नुखादों दे आरो जि मोजां देलायखाबायबो ना नोङो आं दङ ना आं नायबाय थागोन नोंखौ जेरैखि हालोदाव थाया मानो ओमफ्रायथ' नोंनि खाथियावनो जेब्लायबो थाखागोन ना आङो सिन्था जानो नाङा नोङो आरोथ' ना सोरां जोंहा मेहेराबो आं बुजायो बेखौ ओमफ्राय गथ'आ बुजिगोन ना बुजियाथाय जायखिजाया ना एबारै ना नोंजों थांनो नागिरदो हस्पिटालाव आरो आंथ' आसा खालामो मेहेरा थाबैनो मोजां फैगोन होननानै औ नोंखौनो रागा जोंबाय थायो बियो ओमफ्राय आंखौथ' आरो बुंनांला नाथाय उन्दैनिफ्रायनो जेखौ खोनाबोदों जेखौ बिमाया खिन्थादों बिनि थाखायसो दा बिदि जालांदों बेबो नङाब्लाथ' जोंनि आखायाव देरबोला बिदि जानायानो नङामोन दा मायासो मा फोरोंखो बेबा जोंखौबा मा बुंना होखो जुदि आबैया लिंहरदों मानोबा मोनथियालाय आङो बेबा मानो लिंहरदों आरेबा ओमफ्राय दिनै नों आंखौ लिंनो फैलायलायदों माथो जाखो ओमफ्रायलाय आंथ' खिन्थाफैदोंल'सो ना औ बेनोथ' माने नोंथ' आंजों माब्लाबा बिदि रायलाया नालाय रायलायबानो जानायालाय माथो दं दे होमब्ला बे थास'ना नोंनि आफाजों थाथ'गोन ना नोङो दसे आं थाथ'नो औ दसे थाथ'दो आरो नोंनि आफाजों आंहा न'आव थांनांसिगौ आरे बाबा बेबोथ' आरो नोंनिनो न'खाना अब्लालाय माथो दसे थाथ' र' आं दानो फैगोन आरे ओमफ्राय आया आंखौसो नायनो थिनलांबाय माथो ओमफ्राय बिफा मोजां जाला आरो नोङो आइयाबो नायनो फैयासै माथो मानो फैयासै ओमफ्राय दाख्लैफोरथ' माथो एसेबां दुखु जादोंमोन सोरां गैयियाव ओमफ्राय दाथ' सोरांखौ न'आव लाबोबायना मानोथो नायनो फैयासै बिलाय माथो दाख्लै जि गाबलायलायदोंमोन आइया आंखौसो बारि बारि बुंबाय थालायलायदोंमोन माथो गावनो फैयासै दा माबा लाखुमादोंसो नामा आइयालाय मानोबा बिदि खालामबाय थादोंथाय आइया नों मानोथो जोंजों थाया दिनै मेहेरा मोजां मोनगौमोन ना जोंजों थानायबा नों मानो जुरिमोनजोंल' थायो बुंलाय ओमफ्राय दबाय नोंनि फिसाला फेभरेटआ नोंबो बेखौल'सो मोजां मोनोना बांसिन सानसोरां सैथार आं बेखौ आंथ' मिथिबायना आं सानसोरां बायदि नङा रागा जोंबाथाय जोंबाय आरो मिथिखा जायखौ अनबाथाय अनो मेहेरा जेखौ गोसो बेखौनो खालामो गोसोफ्रानो दाना माथो मायबा गाज्रि गाज्रि साननायफोरल' फैलाबायसै सोरांखौथ' र' मोनबायानो अब्लाबो गोसोआ मानिथाराखैना जेब्लासिम साजा होनो हायागौ मानि आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा बै दायनिगिरियाबोथ' हमजाथारनांगोन ना नङाब्लालाय बोरैथो जानो गोसोआनो अब्लासिम आंना मोजां मोनखानाय नङा हे इसोर दायनिगिरियाबोथ' साजा मोनथारनांगौ ना आंखौ हेफाजाब हो आंखौ मदद खालाम आंनि सोरांखौ मोजाङै मोजां लाबोदो ना आरोथ' बै दायनिगिरिखौबो हमजाहोदो नै नाजुरियासो मिन्थिबायो नामाबा बेनावनो सोंनोसै आङो जुरि गोसो जायोब्ला दानो मोनबेसे गुलि दं गासिबो गावख्रुबजोबगोन जुरि मा बेफोरलाय आंनिफ्राय बहा बारग'नो जुरि मा जाखो नोङो आंनि खर'आ गाज्रि जाबाय मानो फाग्लि जाबाय आङो इनि थाथारो बेलाय ओरैनो गेलेग्रासो दा उन्दैफोर आयु फाग्लिया बेखौ नांगौ जि सिगिरि आरो दसेनो नों गिदों आरो बिदिबा नों ओरैनोसो खेला गेलेग्रासो आरो ना उन्दैफोरनि आरो बै मानसिखौ मोनबोला बेबायदिनो गावथारमारगोनबो आङो आयु हागौ दे नोंबो जेरै बेलाय ओरैनो गेलेग्रासो गिनाङा माने आं बै मानसिखौसो जमगासिनो आरो ना मोनबोलानो गोसोफ्रानो गोजोनथारालै इमि एकदमबारे आं बिखायानो ख्लाब ख्लाब मोनथारबायसो सोरांखौ मोनबोलाबो बै मानसियाथ' हमजायाखैना माब्ला मा खालामफिनगोन जेबो मिन्थियाना औ नंगौ ओमफ्राय आइया बहा थांदोंथाय जेरै आइयाथ' आं मिन्थिखागौ इनि बबेयाव थांदों आइया
आबौ हा न'आवलाय रावबो दंना गैया जाखोसै दङलै आबै ओमफ्रायथ' आबैयाबो न'आवनो थाबाय थाखायोना ओमफ्राय आबौ हानोमाया आंखौ दोनाबालाय बेफोरखौ जेबो सानालै मानो होनबा आंजोंसो फैदोंना नोङो ओमफ्रायथ' आं दङ दे आबै आइयाबो जेबो बुंनो हाया अब्लाबोहाय आबौ हानोमाया आंखौ ओरैनो सैथारा बिदि नङा आबै नों जोंनावसो फैदोंना दे जेबो नङा दे होमबालाय आबौ आयै आबै मेराबा हाबाब सोरखौ लानानै फैखो बेलाय आइ बिखुनजो आरो बेयाव नै माया बिहामजो आबैया जोंनाव आलासि जाफैदों आयै मा आंनि न'आव आलासि जाफैनो लागाव थेकदो दानाबो चलो लागाव मेला आयु हाबाब जेरैबो सोरगिदिं समायना रमायनायानो लाजाया माथो नंगौथ' आयै जियानो जा बेफोराव फैबा दुखु टेनसनबाबो बावगारलाङो दसेब्लाबो ने नंगौथ' आरो जेरै आरो जे मैया ससे मेलानि भिडिअ होदोंमोन ना आं लोगोफोर जों माने काजलगावनि लक्ष्मी मेलायाव दसे हाबबोदोंमोन आरोना आरोथ' माबा बे ससे भिडिअ होनायखौनो माखासे नोंथांमोना गाज्रि मोनदों आरोना आयु हाबाब लोगोफोर बेखौलाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो दिनै ओमफ्राय जोंहानिफ्राय बांद्राय गोजानबो जाया नालाय लोगोफोर खाथियानो जायोना बेखायनो आंबो थांखादोंमोन नालाय बेखायनो ससे भिडिअ होनाय जादोंमोन आरोना आरो आंहा गोदोनानि प्रब्लेम जानायनि मुलिबो लाबोनांगौमोन ना लोगोफोर बेखायनो बिनिफ्रायनो लाबोफाखाबाय ओमफ्राय मेलायावबो दसे हाबबोबाय आरोना मेला फुजाफ्रावलाय बयबो थांखायो खेबसेबाबो बेखौलाय मानो गाज्रि मोनलायनो ना आइनि माने जों कार्टुनब्लाबो जोंखौ बानायग्रायाथ' मानसियानो नालाय बेखायनो बेबायदि आरो लोगोफोर हे साला आंथ' जेबो नांजाया लोगोफोर माथो साननैसोनिल' जिउ आरो जि गोसो जायो बेखौनो खालामनांगौ बेरायनांगौबो आरो भिडिअबो बानायनांगौ ना माने मानसिया आरोना जेब्लायबो फ्रि थानांगौ बिन्दास थानांगौ आरोना माब्लाबा समावथ' थैनानै थांफ्लाङोब्ला आसा थागोन नङाना आरो लोगोफोर जोंनि भिडिअआबो फैबायानो थागोन आरोना माने जेब्लासिम जेबो प्रब्लेम जायागौमानि जायखि जोंखौ गाज्रिमोन मोजांमोन नै आरो जुरिया खेबसे स्रायनो बिजनियावबो खाना फैबावगोनसो मेलायाव लक्ष्मी फुजायाव ना सोरां माजिगोन दा जुदि थाङाबा मा होनदों नों थाङा आं लिंनायाव मा खालामनोलाय थाङाथ' आङो बै सिलायखौ नुहुरदों ना बेजों गावगोन आं नोंखौ दिथिखेव मिथिबाय सोरां माजिगोन दा बाब्रे बेखायनो होनदों आङो सोरां आं लिंखानायखौ माना खालामनाङा मिथिबाय आरोथ' मोनसेबो दखान गारखाया दे आङो गासैबावबो हाबलांजोबगोन फारि नायलांजोबगोन आरोना सोरां मागो गाखोहैनोसै गाखोथारा माथोसै आङो मानोसै आरोथ' आगै सनामोनाबो माखासे बुंहरदों आंबो फैदोंमोन होननानै लोगो मोनबा मोजां मोनगौमोन आगैमोन दे माब्लाबा सानसे लोगो मोनगोन दे आगैमोन आरो जोंखौ मोजां मोनगिरिफोरनिसिम बयनिसिमबो लाभ इउ आंथ' जुलाफिसो जाहैनोसैहाय जानायल' आरोना बेफोरबायदि मेलायाव फैनानै जुलाफि जायाबा मा फुजा बेरायनाय जाखो सोरां